Action. मा जानानै फैया नांलायबोदों आङो हौवाजों मिथिबाय एसे बुजिनो नाजा आंनि प्रब्लेमखौ नायजागोन लोगोफोर नोंथांमोनहा बे ससे भिडिअ क्लिपखौ नुनानै फुल भिडिअखौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जाखाबाय जानांगौ मानोना जों बिथांमोननि जेसेबांखि जयै फाव खालामनाय सावथुनानो जा मिउजिक भिडिअआनो जा बयबो एक्साइटेड जानानै थाखायो मानोना बिथांमोननि अन स्क्रिन केमिस्ट्रियानो बयनिबो गोसोखौ बोनो हानाय जाखायो बेनि थाखायनो बे फैनो गोनां मिउजिक भिडिअखौबो जोबोरैनो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दंखायो आंथ' नोंथांमोनहाबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरो फुल मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थाथ'दो बिथांमोना बे मिउजिक भिडिअखौ माब्ला रिलिज खालामगोन बेखौ मिथियाखै जेब्ला रिलिज खालामो अब्ला आं नोंथांमोननो फोरमायना होगोन Action. मा जानानै फैया नांलायबोदों आङो हौवाजों मिथिबाय एसे बुजिनो नाजा आंनि प्रब्लेमखौ नायजागोन